Hey guys, welcome back to my channel. बिराद गोबावनि उनाव भिडिअ ओमफ्राय नै दा मोनाबिलिनि जोंहा बेरायनो थांनो नागिरदों मोस्ट भाइराल पार्क बेनो जाहैबाय माउजि पार्कआवहाय बेटु आं बिथिंजाय रानियाबो थांनो नागिरदों थ' जोङो माउजि पार्कआव थांग्रोनोसै स्कुटिजों थांनो नागिरदों जोङो साथामजोंहाय आबा फैलाय नै हेन्डसाम बय नों मा खालामहैगोन आबा माउजि पार्कआव नाबो थांगोन टुपि खायलाबलाब गाननानै ना जाबाय थांनोसै साबि नागिरगासिनो दं रानिया साबिखौ नागिरनानै मोनाखै नै इ नङाला माबानि स्कुटिनि साबि नागिरदों भिडिअ खालामनो सानबाबो टाइमानो मिलाया ओमफ्राय नै आङो रेड दख'ना गानदों FNF ना मानिमोनलाय इयो FNF ना मानिमोनथाय इयो अर्डार खालामनाया बिराद गोबाव जाबाय गानथाराखैमोन आङो दिनैहाय गानबाय आरो स' लोगो मोनलायनोसै बिदिबा थांग्रोनोसै इन्टारेस्टेड मा नायलांबाय थाबानो जाबाय बयबो आंनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै भिडिअखौ जोंहानि एकदमबारे न'नि अबस्थाया माबायदि जानानै दं हाखौ इयाव अखा हायै हायै फट' मेन आंखौ लालाय गोजाननिफ्राय आंखौ माबायदि नुनाय रायजो राजा नै बे जाहैबाय आंनि लुक्स दिनैनि बे गोदानखौ माबायदि नुदों ओमफ्राय गुलुनि लुक्सखौबो नाय एसे थांनोसै ओंखारबाय जोंहा गारि ड्राइभारा ओइ हेलमेट लाया नामा हेलमेट ला आंबो लानांगोन नामा हेलमेटखौ बाबा दो माबाखौ गेटखौ मारिना दोन दे हाब्रु जाजोब्बाय अयथासार हाब्रु बुंफबलायनाय हाब्रु थांसै दानो बेसेबा जाम जागोन थांफेराखै जोङो खनसेबो फार्स्ट टाइम भिडिअफोरावसो नुगासिनो मानसिफोरनि बिराद जाम जालायनाय एकदमबारे दा Lemborghini ayo malah enggak malah tirka batu puri मोननोसै एबार बोसोरनि दुब्लिफोरखौ नायनानै खुसि मोनलायथारो माने जेबो जेरावबो माने खालि गैया सब नङाबा आवगोलो इफोरो खालि गोजान दुब्लिया गोरान सावसाव ini para manusia ya para manusia tadi beri bapas gari kau ya deni nang kemana birat kebang ini para manusia pada naik gari awit tersekan ini dong lagi dana bisa laleng Bisa Sabun nama. Bisnya, untuk mana? Bisa dong, Mbak. Sedikit. Nih, buka ini. Ini nih. Madanya nih. Tuh ya cuma ada.
गारि tuh ya udah kesian dah serba saksi manja खालामनांसिगोन दिनैहाय अ बुरजा नांगौ साब्रै जोंहा साथामल' दा फिसा खोमसि जाबाय फिसा खोमसि अबेयाव है बाबायसो आं दख'ना मा भुल হৈছে নে गिनाङो सलमान खानखौथ' गियो सलमान खाना डेन्जारसो ना खिन्थु गिनाङोसो बारा गाजागोन ना सुबाय थानांगौ गथ'फोरनि नामा Haria, gila. Pegan. Nah, gila. Mama deh. Nah, ini dong hai. Oh, mama nila. Asla, gimana? Bro, hah? Gitu? Gakola nङो? Iya gakoबाय माला गथ'फोराबो गाखोदों मादैया हमगोन ना नोंखौ? जाम्बासोहाय। ए गाखोफैबाय। बिराद मोजां मोनो इदियाव इयो। जोंहा डिउटि नेग्रा सिगोन इजोंबाथाय जाखाया। बोरै खारदों? बा थांसिगोन इहाय डाइरेक्ट थांसिगोन इहाय मोजाङानो जादों जुता गानहोनानै लाबोयो थब-थबनो ओमफ्राय नै उन खारथिंग्रासै इनो अ थांलायखो अ हा अ नै इहाय फैलायबाय नै हा नों फिस्लायो थाङाबा हा ओइखिजाय ओइला ओइ नै इसोर बायदि फिस्लायदो नै गिबाय ओमफ्राय आदा नांला फै जुद्रुआबा बायदि गिबाय मानसिया दा फैनो हाला थांलायबायहाय मालाथाय माबा ओइलाय
एबार हासिगोन दे ओंखारबो फै मासे गिदो एबारनिफ्राय खालामबाय थासिगोन आरो हाबाय नालाय ओमफ्राय जेखौबो गिजे हा औ मानोबा गिदो एसे झुलिबाय ओमफ्राय बे हाजोआ बोरै सासेयालाय हाजोआ नै ओरैबायदि गुवार ओरैजाय ओमफ्राय आं जिरायगासिनो दं हारसिंनो बिसोरो नैहाय बिमा दैजायसो बिमा दैजायसो नै डास्टबिना नै हा फैबाय माबा जाग्रोनानै लानोसै एसे उखैनायबो मोनबाय अबावबा फैबाथ' जानायासो मेन नालाय आंनिया नै आरो गोबावजों ओंखारनाय जायोना जानो लुबैयो अबावबा बाहेरायाव फैबाथाय थ' जाहैग्रोनोसै ओइहाय अपेन रेस्टुरेन्ट नुनायावहाय सिंनि रेस्टुरेन्टआवनो जाहैनोसै रेस्टुरेन्टआ दासो साफा नुबाय माबाफोरखौ रेस्टुरेन्टआ ओमफ्राय नै जानोसै लेमन वाटार लोंनो नागिरगासिनो जुस गैया बेवहाय चिकेन चाउमिन मेनुआनो बे चिकेन चाउमिन होबाय ओमफ्राय उनावहाय ओमफ्राय मामोनलाय साहा गाइखेर साहा कफि बिदोंमोन कफि गैथ'आनो ओमफ्राय मायावनो बिबाय सावनाय जानो लुबैदोंमोन गैयानो चिकेन चाउमिन मोननै ओमफ्राय कक फ्राय ओमफ्राय उनावहाय गाइखेर साहा खालामो बेयो भगबान लाबोबाय जोंनिया पउडारखाया बुंनोनो रोंलायलाङाखैहाय खुगाया नै जाबायबो आसोला जानोसै ओरैबायदि गोथावखा अबावबा माबानिफ्राय नै जानोनो हायासै जाजोब्बाय एसे गोथाव ना बिसोरो नायासै खोमा बिसोरो दानि गाजायानो मा बारायसिनबाय ना जाखांबाय दा अयथासार उदैया बेरफुनो बायदि जाजोब्बाय ओमफ्राय बेरायनोनो गोसो गैला आङो मोनासोबालाय इयो गोजौआ नेगासिनो गान बुलायबाय गथ'आ
जिरायनो लुबैबायलां मोनसे बटिं फैनो रोङाखै गाखोबाय नै जोङो ओमफ्राय नै इसे अयथासारद्राय जोंनिया सलायगोन नामा नोङो नों सलायनो नाङा ना दा थांबासो सलायो नों हागो बायदि नेयासो बाराद्राय बटिं बटिं हामगोना मायदि होननो बिराद हामथारायो बटिं खालामनो दोनथ'दो जाबाय जेरिकनि फेन्सफोरा पुरा एकदमबारे गेटआव नेथाब बे चक्लेटखौ हरबाय थेंक इउ होनदो मबाइलखौ नायनानै बुं थेंक इउ दे आंनो बे गिफ्टखौ होनायनि थाखाय आं बहुत मोजां मोनदों आं बहुत मोजां मोनदों दहाय माथो गोजांलायदां इदि होननाय गोजांलायदां